गाबोन जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ सावरायमेल दङ बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाक्सानि सावरायमेल गाबोन लाबोफ्रा मावगासिनो दिनैनिफ्रायनो आरो सिजिल खालामगासिनो गाबोन हास्लाबनाय नङा बेनिखायनो मावगासिनो फुंनिफ्राय मावगासिनो पेन्डेल लुनायफ्राव लुगासिनो दङ नै फिनिशिं जाबाय आरो खामानिफोरा जोब्बायानोसै बेफोरावबो समान खाजोब्बाय गोजौ गाहायफोरखौ गाबोन फुंल'सो जानांगौ आरो नै बिराद गिदिर पेन्डेला खामानि मावगासिनो फुंनिफ्रायनो मावगासिनो दै हाग्रा बंग्रा दानगासिनो दं साफा खालामगासिनो दं आरो बिथिं जागोन ओंखाम जाग्रा न' आरो संनाय जानाया बिथिं जानाय जागोन जानाय संनाय ओमफ्राय जागोन मिटिङा नै मन्दिरजों लोगोसेनो जागोन मिटिङा ओमफ्राय बिदिनो गोदान मन्दिरखौ लुगासिनो दं आरो आगोलनि पुरुना मन्दिराबो बिदिनो दोङो बेरानि गोदान जागोन आरो नांगोन टाइम bilang kapul kapon nana loh, ano, ang kulit mo. Tapos ba ini, baka na ibig lana lana sa side daw. Belum, main otot. Lebih baik.